Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ बे आंनि आरबि मिक्सार ब्लगाव फिन गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. दिनै माने नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय. So नोंथांमोननो आङो जायगा दिन्थिलांगोन. आङो माने सुरबुथाराव बेंकआव थांनो नागिरदों. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो, लोगोसे भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होदो। जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो। स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ' लेट्स गो।
So hey guys, finally आं दा सुलतार बेंकआव मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन। So आङो दा बेंकआव हाबलांसिगोन। थ' बेंकआवथ' भिडिअ रेकर्ड खालामनो होनाय नङा अबयसे। So आं हाबलांसै। So guys, दा आंना बेंकआव खामानि जोब्बाय। दा आङो थांसिगोन। बाइकखौ एसे थाव सोना लांसै। लोगोसे ओंखामबो बिराद उखैबाय माने एसे बिरियानि सिरियानि जाहैनोसै हटेलाव। थ' फार्स्टआवनो थाव सोहैग्रोनोसै। थाव सोनानैसो ओमफ्राय हटेलाव थांगोन। So guys, finally आं दा हटेलाव हाबबाय। अर्डारबो खालामबाय। बिरियानि अर्डार खालामबाय आरोना। So नोंथांमोना नायलांबाय थादो। So guys, दा आं जाखांनानै दा आङो थांसै न'आव। So नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो लोगोसे भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो नोंथांमोना बे भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन मोननो हायो। So बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। दिनै भिडिअ एसेबांमोन। बाय बाय।